थांनाय 28 अक्ट'बर मोनाबिलि खालि बे खक्सागुरि होननायावहाय नामा मामोनलाय बेना नामा जिरेन्द्र नार्जारि होननाय बिथाङा बिजनेसमेन, ओमफ्राय बिहा दामफार दङ। ओमफ्राय बे दामफारजोंहाय बिथाङा अन्थाइ रोगादोंमोन जाहैदों। अन्थाइ लाबोनाय समावहाय बे खक्सागुरि होननाय गामियावहाय माखासे मानसिफ्रा बिसोरखौहाय बेंथेनानै केएलअनि नाम लानानै फैसा डिमान्ड खालामदोंमोन। ओमफ्राय बे जोंना बिथाङा ड्राइभार प्लास बेजों थाफानाय जिरेन्द्र बिथांमोना मानो फैसा होनांगौ होननानै बुंदों आरोखि। ओमफ्राय बिदि बुंनायावनो हयथ' थरखा थरखिबो जानो हागौ। नैबेवहाय माने बिसोरो सायख'नानैहाय ड्राइभारा बाङालि, खिन्थु बाङालिखौ बुवाखै, खिन्थु जोंनि बे बर' जिरेन्द्रखौल' बुथारनो होनना बुदोंमोन। दा नैबे घटनाखौहाय जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन आसामनिफ्राय जोबोद माने सोंखारियो आरो बेजों लोगोसे आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौहाय जोङो डिमान्ड खालामो, बिथांमोनखौ जायफ्रा बे खामानिखौ मावदों, जायफ्रा बे जिरेन्द्र नार्जारिखौहाय बुदों, बेबायदि अत्यासार खालामदों, बिसोरखौ हगारनो नाङा। आयेन मथे बिसोरखौहाय गोब्राबसाव गोब्राब सास्ति होनांगौ, जाहाथे बे मोनसे एग्जाम्पल जाथों। बिनि उनाव जेन बेबायदि बर'लेण्डआव बर'फोरखौ रावबो नासयनो हायै बिदि मोनसे एग्जाम्पल जाथों होननानैहाय जोङो कन्डेम खालामनायजों लोगोसे रिकुवेस्ट खालामनायजों लोगोसे आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौहाय नैबेखौ जों डिमान्ड खालामदों जोंनिफ्राय। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय इसु, मोनसेया जाहैबाय tribal belt and block. Tribal belt and ब्लकखौ थांनाय 2012 सनावनो प्रदुप कुमार बरा होननाया पिआइएल नं 78/2012 बेखौहाय केसखौ फाइल खालामदोंमोन गुवाहाटि हाइकर्टआव। नाथाय बिथाङा आसामनि सयथा डिस्ट्रिक्टनि थाखायल' केस फाइल खालामदोंमोन। बेवहाय जोङो 2015 सनावहाय बे केसाव हाबफानानैसो जोंनि बे बर'लेण्डआ हाबफादों, लोगोसे माखासे सयथा डिस्ट्रिक्टआबो हाबफादों आरो। ओमफ्राय बेवहाय टटेल जाहैदों प्रदुप कुमार बरा होनाय सयथा, ओमफ्राय जों हाबफानायजों 10था जाहैबाय, ओमफ्राय टटेल 16था डिस्ट्रिक्ट बे जादों। ओमफ्राय दा बे केसखौ जों कन्टिनिउ खालामै खालामै 2019 सननि 9 डिसेम्बर खालि जों मोनसे इन्ट्रिम अर्डार मोननो हादोंमोन। ओमफ्राय बे इन्ट्रिम अर्डार मथे खामानिया एसे आवगायबायमोनबो, नाथाय जोङो बुंनांगोन माने बय बे समाव बुहुमावनो मोनसे लकडाउन जाना होदों, बेवहाय एसे थाथ'नांदों। ओमफ्राय बिनि उनावबो 2021 22आवबो जेलानाखि लकडाउना कर'ना जोबखाङो, बे समावहाय जोङो बे केसखौनो माने मानो एफा गोबाव जाखो, मानो जेबो मावाखै होननानै जों गुवाहाटि हाइकर्टआव पिआइएलथ' नङा, कन्टेम केस होनायनि थाखाय लाहार फाहार लादोंमोन। नाथाय जोङो जेब्ला लाहार फाहार लायो, जों मिथियो जे नुर महम्मद होननाय बिथाङा मरिगावनि, बिथाङा मोनसे केसखौ होथेनानै दोनदों आरोखि। माने बिथांमोना जोङो 47नि सिगांनिफ्रायनो बाव दङ, जोंखौ माबोरै होखारनो हायो, बेलबलाव जोंहा थानायनिबो राइट दं, बे हिसाबै बिसोर केसखौ होदों। आरो खोथा नंगौ, माने बे बेल्ट ब्लकनि आयेन मथे 47नि सिगां नन ट्राइबेलफ्राबो बिसोरो थानो हायो। दा बे आयेनखौ जों सनमान खालामनानैहाय आसाम सरकारखौहाय रिकुवेस्ट खालामगोन, थाबैनो जोंनि बे केसखौहाय सल्भ खालामना होनांगौ, फाइनाल भार्डिकखौ मोनहोनायावहाय हाइकर्टखौ हेफाजाब होनांगौ। माने स्टेट गभर्नमेन्टआसो बेखौ हमथागासिनो दङ। ओमफ्राय बे खामानिया जायो जानानै फाइनाल भार्डिकनि उनाव इमिडियेट इभिकसनखौ खालामनांगौ। दा आं बेखौ बुंखाबाय, माने 2019 सननि बे अर्डारखौहाय 9 डिसेम्बरनि अर्डार, बेवहाय लाहार फाहार लाहांदोंमोन, लायाखै नङा, आंनियाव दंजोबो डकुमेन्टसा। माने प्रत्येक डिसियानो एफिडेभिट होदोंमोन हाइकर्टआव, बेफोर दंजोबो जोंनाव। ओमफ्राय घटना जाहैबाय मार्चनिफ्रायनो, 2020नि मार्चनिफ्रायनो माबा जादों, लकडाउन जादों, बे पेन्डामिकनि थाखाय, कर'ना कभिडनि थाखाय नैबो थाबथानानै थादों। ओमफ्राय बिनि उनावहाय बे कभिड जोबखांनायनि उनावहाय माखासे जायगायाव बिसोर नटिस हरदोंमोन। सरकारनि सायाव बेसेबांसो फोथायनाय दं नोंथांमोना? सरकारनि सायाव जोंहा फोथायनाय गैया, खिन्थु जोंहा फुल्लि जों कर्टनि सायाव फोथायनाय दं। आरो सरकारा कर्टनिफ्राय देरसिन नङा। थारैनो बे खामानिया जाफुंजागोन ना? जाफुङैनि माबानो गैया। जुदि मोनसे एनआरसि बादिखौ हाइकर्टआव, सुप्रिम कर्टआव थांनानै बिसोरो मावहोनो हादोंब्ला, जाय बुस्थुआ असम्भब बेखौनो मावनो हादोंब्ला, आरो जोंनालाय बे दंखायो 1886नि Assam Rent and Regulating Act chapter 10 मथे बेखौ मावथारनांगोन, मावालागौआ। सरकारा जुदि बे खामानिखौ नोंथांमोननि दाबिखौ मावफुङाबा मा राहा लागोन नोंथांमोना? बेखौ जोङो लिगेल हिसाबै जों मावग्रा। जोङो दाख्लैबो बिसोर मावैखाय जोङो कन्टेम्पनि थाखाय रेडि जानानै थांदों। दा माने फाइनाल भार्डिक मोनैखाय जों कन्टेम्पखौ होथ'नो हायाखै। जों रेडि, दा माने स्टेप बाय स्टेप जों थांगोन। ओमफ्राय हाइकर्टआवहाय जुदि खामानिया बिसोर अर्डार मोनखांनानैबो खामानिखौ बिसोर मावाबा जों सुप्रिम कर्टआव थांगोन। माने ओरैनोथ' जोंनिया बिदि खालामनाया मोजां। माने जोङो बयबो जा हायो दल संगठनफ्रा, खालि बे जोंनि बर'ल' नङा, जोङो माने बे इउनाइटेड ट्राइबेल नेसन आसामा 35था जाथिनि मोनसे कमन प्लेटफर्म, प्लेन्स आरो हिल्सनि। दा जोङो खालि बर'फोरल' नङा, जोङो गासै 35था जाथियानो बेखौहाय लासै लासै जोङो खालि बे माबाखौल' नेदों, फाइनाल भार्डिकखौल'। अब्लानो जों अल आसाम धर्ना होगोन बा धर्ना होनायजों लोगोसे जोङो प्रेसारखौ होगोन गभमेन्टनो। दा जोङो माने आसल नांग्राया जों नालाय, जोंल' मिथियो डिटेल्सखौहाय। बेनिखायनो जों दिनैसिम बांद्राय मिडियाआव फैयाखै बा बेबायदि धर्ना कार्ज'सुसिखौ लायाखै। जोङो लिगेलि मावगासिनो दङ। बे उफाय गैया, बेखौ खालामनांगोन, नङाब्ला गैला जों। जायनि फलाव दिनैहाय जों माइनरिटि जोंनि जायगायावहाय, जायनि फलाव गुबुन हारिया जोंखौ बुङो 70-30, बहायबो बुंबावो बिसोरो divide BTR BTC 50-50, 30-70, बिदिनो सम सम स्ल'गानबो जों नुदों। दा बेफोरनो। हायाबा उननि समाव माबायदि गोहोम खोलैगोन ट्राइबेलफोरनि सायाव? ट्राइबेलफोरनि सायाव जों गैला, जोंनि अस्तित्वआनो जोबगोन। अलरेडि जोंखौ जोङो जोंनि बे नर्थ इस्टनि मानसिया जोङो सानो माने खालि बे इंराज ब्रिटिशफ्राल' जोङो कल'नाइज खालामनानै गालांदों। नङा, बेल' नङा, बिसोर थांखानानै रासिन कल'नाइज जादों। North East India 1826, after Treaty of Yandabo, बिनि उनावसो बे नर्थ इस्ट इण्डिया इण्डियाजों मार्ज जादों, ब्रिटिशफोर जेब्ला फैदों। आरो दिनै बे ब्रिटिशफोरजों जाया फैफादों, बिसोरनो जोङो राज खालामगासिनो दं। ब्रिटिशजों जायफ्रा फैफादों, बिसोरनो दिनै एसटि स्टेटास होनो नागिरदों। बेखौ जों मालाबाबो गनाया। थागिबिया जोंसो, थागिबिया जोंसो, बर'फ्रासो। दा जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसना बे बुस्थुखौहाय जोङो इन्टारनेसनेल लेभेलावबो लांबाय। ओमफ्राय बे इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन आसामा इउएनअनि मोनसे ब्रान्स इन्टारनेसनेल लेन्ड क'वालेसन होननायाव जों पार्टनार संगठन जाबाय। बेखौ बावैसोनो जोङो हयथ' फाइनाल जेला जाजोब, जों माने बे बुस्थुखौ प्रेस खालामगोन। आरो जोंथ' सब समय रेडि, ज' बयजोंबो ज' जानानै खामानि मावनो। जोङो अलरेडि सिसिटुवाजोंहाय बै समाव बे प्रमद जोंनि सिएम लरेन्स बिसोरनोमोन, सिसिटुवानि दैदेननायखौ बिसोरनो दैदेनदोंमोन, बिसोरनो बानायदों सिसिटुवाखौ। ओमफ्राय बिसोरनि नेतृत्वआव जोङो दिल्लीयाव थांदों, सयजननि गस्थिनो एसटि होनाङा होननानै धरना हैदों। ओमफ्राय ओरैहाय जोंना सनापुराव जों थांदों। ओमफ्राय फार्स्ट टक बै समाव जे मोनसे ओंखारदोंमोन एसटि अ होनलायनाय, नोंथांमोना गोसोआव दंना गैया? नैबे प्रथम जे टक, बेवहाय जोंबो दंमोन, इउटिउनिफ्रायबो जों दंमोन, ओमफ्राय बे सिसिटुआ दंमोन आरो ट्राइबेल जेसेबां संगठन दंमोन, जों जयै। बे समाव बिनि चेयारमेना बे जोंनि दानि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानो, जों बहाय दंमोन आरो।